नैबेहाय जाबाय बिनार बानायगासिनो दं बिनार मेसिना बेफोर गिदिर बानाय मेसिनजों मेसिननिफ्राय गगासिनो दं बिनारा नायनो हागोन क'क्राझारनि नैबे माबा जिडि र'डआव बाजोथोन इन्डियान अइल माबानि बानायगासिनो दं गेस बानायगासिनो दं सिरिट मेसिना नांनाय माबादि बिनार बानायनाय आङो दिनैसो फार्स्ट मेसिना थांलाय फैलाय खालामनायजों बायदिसिना खालामबायदि मेसिना बेफोरबायदि जाबाय बेयाव कालार सोयो खोमालै ना कालार होनानैसो माबायो बे कालारखौ बेयाव सोयो मेसिनाव बेवहाय सोयो बेनिफ्राय दावखोलांबाय ना खैथाजों नैबे जोब्बाय ओरैनो खालि ओरैनो गोदान लगायबाय थाबाय थारमाने नैबे कालारा ओमफ्राय बै देखायनाया बेयाव सोयो जाहैबाय जोब्बायगोनलै जोब्बाय बेबायदि बानाय जाहैबाय बिनार गबायनै इन्डियान अइलनि बानायदोंमोन गगासिनो दंलाय फारनै साइड आरो साइड जाबाय ओमफ्राय नैबे साइड रुमानि गारि होबाय दङ बानों लाबो होननाय नोंसोर जुदि लांजाय मोनोबा नैबेथ' जेबो लिरनाय गैया सयफोरखौ एसे खम खालामनानै नैबेहायनो नोंसोरो माखौ बिसिबां लाबानो जाबाय खन जाबायना खनबानो जाबाय नैबे गोजौनिखौबो साराय थिननायाव एसे खमानो नैबे खनोबानो जायो मानो होनबा गोजौसिम लिरनाय गैखाया नालाय खननाय जाबाय मोनसे जाबाय बानायगासिनो दं इन्जिनानो मेसिन गाखोगासिनो दं जि मोजां खारबोयो
बाजै बथलनि सिगां सोनाब लाइनाव ग्राफिक डिजाइन बानायबाय बिना बायदिसिना बानायग्रा दखान दा हासिबाय नै मोननै साइडखौबो जि गाज्रि मोनामो रंफ्रा बिदिनो पिलार बानायग्राया नोंथांमोनहाबो बानायफैनो हागोन फैनानै खम दामावनो बानायो बे 5 बथलनि सिगां सोनाब लाइनाव